Mambar Hukar, angku hukar. Bos, जों सासे जोबोद माहाजोन जौ थिखोनानै लाबोबाय जों साक्सेस जाबाय नंगौ नामा दे मोखांखौ नायनि हाब बुन्दा नोंसो रुफाथि नों आंनि आखाइखौ खेव हाब बाजैसो माथो मा बाजै बाजै बिलाय बसआ दोंसे मेथाइ खनलायदोंमोन नोंखौ लानानै थगायदोंसोलै बेना बेबायदिनोखा गोदाव सोराव आंखौ मा खालामनो सानदों गोबाव सम जाबायमोन रुफाथि जारौ नों बहा दंमोन आं जेलनिफ्राय गनानै नोंखौ नागिरदोंमोन बावबाय नामा नों आंखौ बै समनि मोजां मोननायफोरखौ हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै गोबाङानो हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों स' लोगोफोर बेनो जादों 11 बोसोर सिगां बिथां माइचेल मुसाहारि बिथांनि आखायाव जोनोम मोननाय आरो आबुङै हगारजानाय जाफुंगोन मुंनि कमेडिजों बुंफबनाय बर' सावथुननि बागै जानो हागौ नोंथांमोना बे सावथुनखौ गोबाङानो नायखांखाबायमोन स' दायो बिथांमोनहा बे सावथुनखौनो नैथि खोन्दो आबुं सावथुन महरै माइचेल मुसाहारि बिथांनिनो स्ट'री स्क्रिप्ट लिरनायजों लोगोसे डाइरेक्सन खालामनायाव आरो बिरफुं महिलारी बिथांनि प्रडिउस खालामनायाव गोदानै दिहुनफिननो थाखाय साखाफारा जाफिनबाय आरो बिथांमोनहा बे सावथुननि शुटिंखौबो जागायबाय स' लोगोफोर आरोबाव बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला बे सोलिफु बोसोरावनो जाफुंगोन नैथि खोन्दो मुंनि सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै फोरमायहरदों स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि फैनो गोनां कमेडि सिरिज आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थागोन स' बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों आइसि मानो एसे हाखु दाखु साहा लोंलांदो मुरिजों लाजिया नङो आं हाबा जाखानायखौनो थिखांनानै लाबोनो आगोलाव बोरमा खावनायनि गामिनिफ्राय होखारजाबाय दा मा टाउननिफ्रायबो होखारजानो लुगैदों नामा आंखौ हगारदो सेक्रेटारि रुफाथिखौ गारिजों दोनलां जेल गैला बस हावनालाय फै